हेलो गाइस खुलुमबाय बयखौबो फिन खनसे आंनि गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं नोंथांमोनजों दिनै माखासे बाथ्रा सावरायनो होननानै दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नायब्लानो माने गासैबो मिथिजोबगोन लोगोफोर आं भिडिअआव नोंथांमोनजों रायज्लायनायनि सिगां माखासे भिडिअ क्लिप देखायनो नागिरदों स' बे भिडिअ क्लिपखौ नायब्लानो नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ एसेब्लाबो हमनो हाखागोन आं भिडिअखौ दिनै मा टपिकनि थाखाय लाबोनाय जादों थ'दो बिदिब्ला जागायनोसै Mia, gimana? Sebenarnya waktu tuh pakai lihat tuh pakai nggak? English itu bahasa apa? English itu bahasa apa? Amar karena. हाँ, बिल्ला कर। UPS super पता जो दी दो, उसदाल मोड़ी दो। की बात लगी ले? যদি আমি ফার্মিং को जियादा दियो, डायरेक्ट गुड़ी थे, तो बिल्ला आवाज तो कॉल बस, उसमें बात सेव लग ये दुटा बस्तु আমাক লাগে মেন বস্তু এটা এটা খাও নাম কিমান লাগিব 40% আৰু এটো লাগিব কিমান সব এটা আপোনালোক ডিসটেন্স মানে আপনি 1 টকা প্লাস 2 টকা প্লাস কম পইচা মূলধনত আমি ভালকৈ বিজনেস কৰিব পাৰো নি জিরো ব্যালেন্স পইচা নোহোৱাকে এই বস্তুটো এই দুটা এটো আছে এটা সাংঘাতিক এটা কিমান তুমি কি মকালি যাব গোটা বেছিলে কিমান পাম গোটা বড় পৰা 50 মাজত পাম আৰু 50 কেজি হলে 20000 টকা হয় 50 কেজি 20000 গোটা বেছিলে পায় পায় কি সমান দাম দামটো হয় 50 কেজি কেনেকৈ দাম হয় নাপায় নাপায় মোটৰটা 80 কেজি তো হাইস্ট 20 ৰ পৰা 22000 পাব আৰু 20000 20 ৰ পৰা 22 না হয় 20000 80 কেজি গাহৰিটো আমি কিমান পাম 20000 টকা পাম কোয়ালিটি 4000 টাকা গল হয় গল লস হবে যাক না 200 গ্রাম দিন 200 গ্রাম কেসুটো আপনাকে মাছৰ কাৰ্টুনটোতে প্ৰথমতে দি দিব মাছৰ কাৰ্টুনটো কেনেকৈ বনাব জানেনে প্ৰথম মাছৰ কাৰ্টুনটো আপোনালোকে আনিলে আনি ফেলে কি কৰিব ইয়াৰ ভিতৰত 1 ইঞ্চি মান মাটি দিব 1 ইঞ্চি কি মাটি দিব এই যে আমাৰ অকমান কোমল মাটি খালি যে আনিছিল মানে গুটিটো 6 ইঞ্চি 6 ইঞ্চি মান কি দিলো ইয়াতে জাবৰ দিলো হৈ গল তাৰ পিছত ইয়াতে কি দিম আকৌ গোবৰ এটো কিমান দিম 4 ইঞ্চি এটো 6 ইঞ্চি কিয় 4 ইঞ্চি দিলো তাৰ পৰিমাণটো কম নহয় 60 40 ইয়াতে কিমান দিলো এটো গোবৰটো এইটো ইয়াতে কত গোবৰটো হৈ গল দুটা লেয়াৰ তাৰ পিছত কি দিম আকৌ এটো কিমান থাকিব আকৌ 6 ইঞ্চি এটো কি থাকিব জাবৰ তাৰ পিছত এটো ওপৰ লেয়াৰ থাকিল নহয় এটো কি থাকিব আকৌ গোবৰ বুজি পালে নাই আপুনি বেছে নাই পোৱা কোনো পোৱা নাই নেকি একেবাৰে সহজ মানে মাছৰ কাৰ্টুনটো ঠিক কৰিলো পিছত তাৰ পিছত কি কৰিব এই যে আর ফর্মটো কেসুটো ইয়াতে ঢালি দিও ওপৰতে ঢালি দিয়াৰ লগে লগে কেসুটো ক'ত যাব বস্তাৰ ভিতৰত বস্তাৰ ওপৰত নহয় বস্তাখন গুছাই ফেলাই ইয়াতে কেসুটো ঢালি দিও ডাইৰেক্ট আহিব ক'ত আহিব মাটি ইয়াতে থাকি সেটিং হৈ ল'ব লৈ ফেলাই ইয়াৰ পৰা উঠি ওপৰৰ ফালৰ পৰা কেসুৱে কি খাই আহিব 12 ফুট দীঘল 4 ফুট বহল প্ৰায় 15 পৰা 20 খেলা বস্তু নহ'ব কলগছটো কাটি নহয় কাটি দিলে আজি তাৰিখত আজি জমা দিলে কি বহুত হৈ থাকিব 15 দিন পিছত ইনিয়ে কমি যাব এই কমা বস্তু কিনি দুই এটা অকমান পালে দে 1 লাখৰ ভিতৰত দুই এটা মৰিবই মৰিব আৰু দুই এটা হেতু আৰু ইমানটো কথা নাই নহলে কেনেকৈ হ'ব দুটা সিস্টেম দেখালো না মই এটা হ'ল ডাইৰেক্ট ট্ৰাক্টৰ আৰু এটা ডাইৰেক্ট খালি কৰি ইফালে পৰাই এই দুটা সিস্টেমত नोंथांमोना जानांगौ बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय भिडिअआ मानि थाखाय बे भिडिअआव माखासे सासे मानसिया सिगांथिं थानानै बर्डआव माखासे सिन बोनाय सावगारि आखिनाय नुदों आरो उनथिंजाय माखासे मानसि जिरायनाय नुदों नंगौ बियो मोनसे ट्रेनिं जानाय बायदि नुदोंना थारैनो बियो ट्रेनिं जादों माने बियाव ट्रेनिं होगासिनो आंबो बे ट्रेनिंखौ लादों बे ट्रेनिंआ मानि थाखाय जादों होनब्ला माखासे नार्सारि बानायनायनि ट्रेनिं आरो बेवहाय हासार बानायनायनि ट्रेनिं सोलिबाय थादों आंबो बे ट्रेनिंखौ लागासिनो लोगोफोर बाथ्राया ओरै जाहैबाय जे दानि जोंनि मुगायाव
बे जोंनि दा थासारि बे जों थाबाय थानाय बे समाव ओरैबायदि जाजोब्बाय जाय हाथायाव बायनानै मोननाय मैगं थाइगं आदार जानायफ्रा माने मुलिजोंनो बानायनानै मुलिजोंनो दिहुननानै मोनजोबनाय आबाद दा बेफोरखौ जायै जायै जोंनि देहाफ्रा ओरैबायदि उसु माने देहाफ्रा माने बेराम आजार खर' गिदिंनाय गेसनि प्रब्लेम माने केन्सारनि प्रब्लेम बेफोरबायदि गोबां जागासिनो आरो दा बेफोरनि हारा बांलांबाय दा बेफोरनि हारनिफ्राय जोङो रैखा मोननो थाखाय माखासे गोरों गोरों सुबुंफ्रा गोरों मानसिफ्रा माने मोजां बोरै हासारखौ मोजां आबाद दिहुननो थाखाय मोजां मुलि होआलासिनो बोरै आबाद दिहुननांगौ बेफोरनि माखासे ट्रेनिं होबोगासिनो आरो दा बिदिनो जोंखौबो ट्रेनिं होबाय थादों आंबो ट्रेनिंखौ लादों सोलोंगासिनो दा बेवहाय मेन बाथ्राया ओरै जाहैबाय जे जोंनि अर्गेनिक हासार बे अर्गेनिक हासार बानायनानै जोङो आबादखौ बोरै दिहुननो हायो आरो बे अर्गेनिक हासार बानायनो थाखाय जोंनो मानि गोनांथि जायो मा मुलाम्फा जायो बे अर्गेनिक हासारजों बे गासैबो ट्रेनिंनि गेजेरजों फोरमायगासिनो लोगोफोर दा नोंथांमोना बे भिडिअआव माखासे बाथ्राफोरखौ बुजिनो हागोन जुदि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जुदि जोबजासिम नायदोंब्ला दा जोंनि समाथ' जेनेबा थांखाबाय माखासे बै आदै मादैफोर बोरायफोरनि समाथ' थांखाबाय दा सिगांनि मानसिफ्रा माने ओरैबायदि टागा मैगं जानायखाय दासिमबो माने गोबाव जोरोमोन दा जोंनि लाइफआथ' जोरगोना जोरा जोंनि जिउआ माने 80 बोसोरसिम 70 बोसोरसिम थांगोन ना थाङा बेफोरबायदि माने जेबो गेरेन्टि गैला आरो दा जोंनि जानाय लोंनाय बे गाज्रि जानाय लोंनाय जाय मुलिजों बाहायनानै मोननाय बेफोर आदारखौ जानानैनो जोंनि आयुफ्रा माने एसे गुसुं जाखाबाय आरो दा बेफोरनिफ्राय उदां मोननो थाखायनो अर्गेनिक बुस्थु जाय गावनो दिहुननानै मोननाय बेफोरबायदि माखासे आबादफोरखौ जोङो दिहुनना लानो थाखाय जों मोजां ट्रेनिं सेन्टारफोराव थांनानै ट्रेनिं लाहैनानै जोङो सोलोंनांसिगोन लोगोफोर जोंनि थाखाय नङाब्लाबो उन जेनेरेसन नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय जोंनि गथ' गथाय गासैनिबो थाखाय मोजां जागोन लोगोफोर दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायनो हागोन जुदि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो जुदि सोलोंनो गोसो दंब्ला नोंथांमोना माखासे सार्च खालामनानैब्लाबो मोनगोन सार्च खालामनानैबो सोलोंनो हायो बेफोरबायदि खालामनानै जुदि नोंथांमोनाबो सोलोंनो गोसो दंब्ला नोंथांमोनाबो जुदि अर्गेनिक बुस्थु दिहुननो अर्गेनिक हासार बा गावनो दिहुननाय प्रडाक्टफोरखौ गावनो दिहुननाय आबादफोरखौ नोंथांमोनाबो लुबैयोब्ला अन्नानै नोंथांमोनाबो गोसो होदो भिडिअफोरखौ मोजां भिडिअफोरखौ नाय आरो जानला माला ओरैनो भिडिअफोरखौ हगारनानैलाय माथो मुलाम्फा जानो जेनेबा रायजोफोरनि थाखायबोथ' एसे मुलाम्फा गोनां जागोन ना नङा होमबा लोगोफोर दा बेनो बाथ्राया नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो बांद्राय गोबाव खालामा लोगोफोर भिडिअखौ दा दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन आं नोंथांमोनजों बे माखासे नार्सारि बानायनायनि मैगं थाइगं आरो हासार बानायनायनि माखासे बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांदों आरो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनब्ला अन्नानै खनसे लाइक थुदो आरो शेयार खालामदो हाजासे लोगोफोरनो शेयार खालामदो उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय।